दिनै जोङो दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय 2019 मायथाइयावहाय प्राइमारि लेभेलावहाय आसाम टेट पास जानाय केन्डिडेटफोरा दिनैहाय जोङो बेबायदि जोबनाय सम गैयै थामहिनबा इन्डिपेन्डेन्ट हांगार स्ट्राइक जोङो लानो गोनां जादों खारन आसाम सरकारा बिटिआरनि बाहेरायाव थानाय टेट पास जानो हानाय बिजाथिफोरनो दिनैनिफ्राय 2019 मायथाइनिफ्राय दिनैसिम खेबथामनिबो बांसिन एपइन्टमेन्ट होबाय नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव थांनाय समाव माखासे इलेक्सन जानायनि जाउनाव दिनैसिम जोंनो एपइन्टमेन्ट होनाय बिदि जोङो नुनो मोनाखै आरो दाखालि बावैसो जितु 427टा जितु एडभार्टिजमेन्ट होदों बियो जोंनि 2019 मायथाइयावहाय जायफोरा टेट आनजाद उथ्रिदोंमोन बे उथ्रिसारनायफोरखौहाय एप्लाइ खालामनो सुबिदा होदों नाथाय जोङो बेवहाय नुनो मोनदों जे जायफोरा कन्ट्राक्चुएल बेसिसावहाय फोरोंगिरि हिसाबै मावनानै दङमोन दा बिथांमोनखौहाय बेवहाय बिथांमोननो 50 नम्बर एक्सट्रा होदेरनाय जादों दा बे बिथिङै नायोबा जोङो नुनो मोनो जे जोङो दाखालि बावैसो जितु एडभार्टिजमेन्ट होनाय 427टा पस्ट बेवहाय जोङो साख्रि मोननायनि जेबो ओंथियानो फैया दिनैनि बे उखैहाब सोमावसारनायनि गेजेरजों बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनिसिम जोङो मेम'रेन्डाम दैथायहरगोन आरो बेनि गेजेरजों जोङो खावलायगोन जे मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि जे दाबि बे दाबिखौ थाबैनो गनायनानै जोंखौ बिटिआर ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि आसाम टेट पास जानाय केन्डिडेटफोर दं बिथांमोनखौ जोंखौ माने एपइन्टमेन्ट होनांगौ बेनाराव लिरखादों जोबनाय गैयै समसिम जोङो उखैहाब सोमावसारगोन बेवहाय हयथ' सोरबाया जोंनि केन्डिडेटआ हयथ' माबा मोनसे दुरबल जानो हागौ दुरबल जायोबा बेनि दायनिगिरिया जोङो बिटिसि सरकारा जागोन होननानै जोङो बुंखादों जोङो फ्राय 2000निबो बांसिन केन्डिडेटफोरा जोङो पास जादोंमोन दा बेनि गेजेरावहाय आउट अफ बिटिआरावहाय खमावबो 300निफ्राय 400 जन केन्डिडेटफोरा हयथ' साख्रि मोनबाय एबा एपइन्टमेन्ट मोनबाय दा बेनि उनाव आद्रा थानाय 1000निफ्राय 1500 जोङो गासै बेबायदि गोग्लैसोनानै दङ।